खायो नै बिनि आखला मा जालायखो? बेमारिलाय बे आरो दहाय फुंनि दाया गैखाया नोंहा मिथिगौ? मा जालायखो? ओंखाम होआ आङो दिनै मिथिगौ? आरो नै मिथिखा मोजां खोथा मा खोथानि लोगोफोरनो आं नोंखौ भिडिअसो खालामखादों। बा नङा मबाइला दोन। मोनसेल' लानाया माबा जायो नामा? मोनसेल' नङा नोङो खोन्थागासिनो नोङो लादों माबा खोन्थाहर मोनबेसे लानाय आरो दिनैनिफ्राय लांना लाया बुंखा मोनथिखा। बा नङा नै होखाबाय खोन्थाहर। माला सानसिम फुबाय थानानै आरो बोसोर खोन्था माबा खोन्था माबा एक्सिडेन्टनि खोन्थाहर नै आं भिडिअ खालामदों नोंना माबा केमेरा नै खनसेल' लानानै मा जायो? खनसेल' नङा ओरै गिदिं खोन्था माबा लांना लाना गिदिङा लटारि लाखुमादों लोगोफोर बियो आंनो खोन्थायाखै आङो माबायदि दहाय फुङावसो मोनथिदों। खनसेल' नङा दिनै खनसे गाबोन खनसे बारायलांगोन मिथिगौ नोङो निसासो बे मोनसे बुस्थुआ आरो मा मोनसे गेम गेलेबाय थायो बे लोगोफोर मिथिगौ? बोरै मिथिनाय आङो नै जाय इन्जुराव खोमा दङ आंहा केमेरा साना दोननायखौ नुवाखै नोंलाय ओइ नै दायानो जालायबाय लांना लाला खेमा बियाबा नै होखाबाय लाया होनबायना मा बुङो लाया होनदों नङा लाखाथारदों नोङो नै खनसेसो लाला लोगोफोरखौ मा बुंनो गोसो बुंहर आंनि भिडिअ लोगोफोरलाय मा होनांगौ लारा आरो लटारि लादोंमोन आरो बेखौनो बोरैबा मिथिखो दायानो जाबाय आङो नोंखौ फुजायाव थांबाबो मायाव थांबाबो लाहोखायानो आरो नों बेयाव एफा गोजान बे लटारिखौ लादों नोङो लाला दे आं मासो नायदोंमोन ओरैनो फैदा फैसाया एसेबां हाथा हामा साला न' गारनानै फैनांगौ जोङो फैसा गरसे बबेनिफ्राय फैगोन बबेनिफ्राय मागोन आरो नोंहा बिदि जाबावदों नोङो होमबालाय जों हिनजाव माहारिखौ नोंसोरो बिराद माबा खालामनानै जायो नामा बायनानै आरो मा मोनसे होननाय लोगोफोर हिनजाव सानै नांगौनो बेनो लांना लाया बुं लाबाबो अरजाया आंहा लामिनाय जालायबाय ला नैबो थालाबारिगोन बेनोमोन लोगोफोर आं केमेराखौ बै नै माबायावसो दोनखुमादों दे मिन्थियाखैमोन बियो लटारि लाखुमादोंलाय जादों लोगोफोर लटारि लादों जाखायाबो जाखाया ओंखाम मोनजायासै गाबोन आरो आंनि खामानियाबा गाव गावबागाव पेप्सिया बायखागोनखा लटारि लाखुमानाय होख्लाय जागासिनो